हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ माबादि जायो नोंथांमोनखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय मर्निं लोगोफोर सोरांलायबाय खारलायनोसै दिनै माखैबा खिफिदों नामालै हा खिफिमाराखैथ' दा ग्लुब होनदो नायलांबाय थादो लोगोफोर A few moments later Baru Ucia Ha Oi Ha 사랑시디 다 뭐야 당자라이배야 사카는 몰라 한집에 우치드 무시는 사파라 푸동바이 진짜 베레 푸동 나가서 너 에이 사람 산소도 배네 우치드 맘브루브루네 우치 사랑 잡아이 디 사푸둥디 창급하고 풍하고 보코로 올래난거나리 사프르가 푸둥 그러난거 능나 피라 이렇게 사강으로 잡네 능나 피라벤시 이 산속에 당잡아야 लोगोफोर माने बें मोजां खामानि मावनाय है ओरैबा जायालै मानसिया नोंनाय नोंनि पेपेर फुर खिफिबाय खौनो निजे फुदुंना लोंबाय लोगोफोर लाजिया मालाय फुदुंनानै हो निजे फुदुंना मालाबा सा फुदुंना लोङो नोङो मा लेथ्रासो खाथियाव थाफाबाय थानो माने आं फुंनो बेसेन जाबाय आरो औ नों खाथियाव थाबायाखै ख'आ साबो गाइखेर लोंगोन दा लाल सा लोंनांगौ फुङाव गदाय गाया बुजिबाय गाइखेर लोंबासो खान्थि मोनो ओइ नोंसोरो गाइखेर लोंबाय थानायखायनो गेस्ट्रिक अभार इखायनो माबायो नोंसोरो मा होनो खिबाय थायो गिदिर गिदिर डिउटियाव आरो माथो थांनानै मा खालामबावखोयोलै आं बेखौनो सालायो लोगोफोर बिदिनो गरसे गरनै खामायगासिनो दङ बोरायबाबो अननांगोन बिदिनो जाबाय थादो जिहेतु लोगोफोर नोंथांमोना आंखौ सोरबाफोर साननो हायो ओरैनो थायो होननानै खिन्थु आं ओरैनो थाया आं गारि सालायो आरो लोगोसेनो एसे एला माने भिडिअ बानायो ओरैनो थास्लायस्लाय जायगाफोरा बिराद साफा जादों दिनै नायनो अखा हानानै सिनारिया बिराद मोजां जादों नायनो बिदिनो आं बिदिनो गरसे गरनै खामायगासिनो दङ लोगोफोर बांद्राय नङाबाबो ओरैनो थायाखै आरो जि मोनो जि गरसे गरनै बिदिनो मालाबा दुखु मालाबा सुखु सोलिगासिनो दोङो मालाबा नांलाय खमलायबो जायो बिदिनो न'खराव बेफोरावथ' गासैनियावबो जाखायो सबनिबो न'खराव बेफोर एसे एनै माबाया जाखायो लोगोफोर माने बर्थमान बेखौनो सालायना जागासिनो दङ आरो आं लोगोफोर हौवा हिन्जाव बोराय बुरि बखैबा नै बिमाया न' लिरबाय दोङो दे नेबाय थानांगोन औ जाबाय गावखौ दयनिफ्राय दय नेबाय सोगासिनो जानो हागोन आइ थाथ' दे आइ थाथ' दे ओइ बाय थांलायबाय हौवा हिन्जाव जाखावजोबना फैलायनोसै बेदर लांलायनोसै थिगसे जाना फैखागोन लोगोफोर जोंहा पार्कआवथ' एकदम बेदर होनबा थाखायो एकदम खुदैयानो थानो हाला फैनाया
माइ मा जागोन बियो एकदम माला मोनजायगोन जादों लेटसो जाबाय लायलांबाय थादो लोगोफोर खोलानि फुख्रि लोगोफोर इयुन मा ना फिसा बानायदों नामा दा हो ना फिसा दङ दा अ सोरबा ना फिसा नांगौबा लांफैनो हागोन इयाव हो गंसे बिनांगोन फुख्रिया आंबो बिजामादैफोरा मोननांगोन ना ओइ गंथाम दंखायो नोंसा फंबायनि मोनसे नोंसा बिनानावनि मोनसे आंनि मोनसे होनांगोनथ' र' बिजामादैफोरनो हा मा होयो सोरबा ना फिसाफोर नांगौबा लांफैनो हागोन लोगोफोर थु उखैबाय हाथारला जानो लुगैसोबाय नै जोंहानि न' मोनफैबाय भारायाव जानो फैनाया फाइनालि गाइस मोनोलाय फाइनालि गाइस मोनलायनांगौ सोरबा न' लांथारगोन आरो गारिखौनो एस' र' गोलैगोन फैलाय नै जानांसिगोन रावबो गैया सब थांजोब्बाय जेथा लानायावसो नालाय बेदर जानाया आलासिनि न'आव मोनफैबाय ओरैजाय आलासिफोरखौ जाहोबाय दं इथिंजाय बिसोरनि जानायखौ नुनानै आंहा आरो लुबैनाया थानोनो हालिया माला मोनजागोन जाबाय आङो आंखौ दसे जिरायना थाथ'नो होदो खामसालियाव ओजोंहाय लुबै दे जादो नै आलासिफोरा थांनो ओंखारबाय ओंखाम जाखांनानै नै जस्ला नाहर आलासिफोरा थांबाय नामाथ' नोङो मर आलासि दोंना मरखौ ओरै रखमसै अ खारो मरा जाखांबाय नालाय थांबाय आरो आलासिफोरा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय